तो फ्रेंड्स दायो लकडाउनाव उन्दै उन्दै गथ'फोर क्लास 7 8 9 10 आव फरायनाय फंबायमोना मा जालांनो हमखो माने माबायदि सोलिगासिनो माने दिनैनि बे भिडिअ माने आं खोन्थालांगोन माने आं नुनायखौ खोन्थालांगोन आरोना माने बिसिनि थासारिया माबायदि सोलिगासिनो माने दा लकडाउनाव बिसिनि फरायनाय लिरनाय माने माबायदि सोलिलांगासिनो दं आं दिनैनि बे भिडिअ खोन्थालांजोबगोन। तो फ्रेंड्स आंनि मुङा थेजेन्द्र बसुमतारी गासैखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। तो फ्रेंड्स आंनि इउट्युब चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदान दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। तो फ्रेंड्स माने दिनैनि भिडिअआ जोबोद इम्परटेन्ट जागोन माने दा लकडाउनाव माने उन्दै उन्दै फंबायमोननि फरायनाय थासारिया माने एसे गाज्रि थासारियाव फैगासिनो दं आरोना माने आं नुनो मोनदों आरो माने नोंसोरबो नुदों जानांगौ माने थाल लायाखै। तो फ्रेंड्स बेनिखायनो आं दिनै बे भिडिअखौ बानायनाय जादों। फ्रेंड्स भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। तो फ्रेंड्स माने खोथाया जाहैबाय दाथ' लकडाउन माने लकडाउनावथ' कलेज स्कुल गासिबो बन्द माने क्लासबो गैया जेबो गैया स्कुलानो बन्द नालाय क्लासाथ' जाखाया माने स्कुल बन्द नालाय माने बे थासारियाव माने मास्टारफ्रा होनदों आरोना माने अनलाइन क्लास जागोन होननानै माने जायना मबाइल दं माने अनलाइन क्लास खालामनो हागोन आरोना मबाइलजों बेफोरबायदि होनदों आरो माने ओमफ्राय दा माने स्टुडेन्टफ्रा न'आव मा जाबाय माने मबाइल बायथारनांगौ जाहैबाय आरोना माने अनलाइन क्लास खालामनो थाखाय स्कुलावबोथ' थांनो हाला नालाय स्कुलाथ' बन्द'खा बेनिखायनो माने स्टुडेन्टफ्रा न'आव माने बिमा बिफानाव मा जाहैबाय अनलाइन क्लास खालामनो थाखाय मबाइल बिबाय माने मबाइल बायथारनांगौ माने बेफोरबायदि बिबाय आरोना माने सारमोना बायनो थिनदों अनलाइन क्लास खालामनो बेफोरबायदि होननानै बिबाय माने मबाइल मोनाबा माने गैया माने सोरबा साननै सानथाम जाबाय माने ओंखाम जायालासिनो थानाया मबाइल मोनैनि थाखाय माने मबाइल होआबाथाय माने ओंखाम जाया आरो माने बिदि थाबाय बिदि थासारियाव नुदों माने ओमफ्राय दाना बिमा बिफाया मा खालामनो अनो बिमा बिफाया ओमफ्राय मा जाखो सोरबा बायना होबाय सोरबा माने बिफाया गावबा गावनि मबाइलखौनो होबाय आरो अनलाइन क्लास खालामनो नालाय बायना होबाय आरो माने बिमा बिफायाबो लेखा फरायगोन साननानै सोरबाथ' बायना होआसै माने आं गासिखौबो बुङाखै आरोना सोरबाथ' फरायग्राखा माने आं गासिखौबो बुङाखै आं नुनायखौ बुंदों आरोना ओमफ्राय मबाइलखौ बायना होबाय दाना बायना होखांनायनि उनाव माने मा जाखो बिसोरो अनलाइन क्लास खालामनो मबाइल बिनाया माने गेमावसो बिजि माने गेमावसो बिजि थाजोब्बाय माने गासिबो ओरै ज' माने ज' जालायनानैसो माने गेम गेलेग्रा जाबाय माने सोरबा फ्रि फायार सोरबा पाबजि सोरबाबा बेलेग बेफोरबायदि गेम गेलेग्रा जाबाय आरोना लोगोफोर। फ्रेंड्स माने बेफोरबायदि थासारियाव जागासिनो माने लेखाखौनो नायस्राया माने अनलाइन क्लास खालामनो मबाइल बिदों ओमफ्राय अनलाइन क्लासखौनो खालामनाय नुवा माने बिसोरखौ माने ओरै ज' माने गेमसो गेलेलायगासिनो माने बिमा बिफाफ्रा नुवाखै जानांगौ आरोना बेखौ माने न'आव गेलेया बिसोरो सोरनिबा न'आव बेफोरबायदि मालायनि न'आवसो गेलेयो ओंखायनो न'नि बिमा बिफाफ्रा नुवाखै बेफोरबायदि सोलिनायखौ। फ्रेंड्स माने ओमफ्राय नुनानै गामिनि मानसिफ्रा माने नुनानै सोंदों आरोना माने बिसोरथ' बिमा बिफानाव मबाइलखौ मा होननानै बिदों माने सारमोना बायना होथारनांगौ बेफोरबायदि बायथारनांगौ अनलाइन क्लास खालामनो बेफोरबायदि होनहरदों होननानैसो बिमा बिफानाव मबाइलखौ बिदों नालाय माने सारमोननाव कल खालामबाय माने सोंहरनो जे माने सारमोननाव सोंहरबा माने सारमोना होनहरबाय माने मबाइलखौ बायथारनांगौ होनाखै माने जायना मबाइल दं माने बेफोरो अनलाइनाव क्लास खालामनो हागोन बेफोरबायदि होनहरदों आरोना सारमोना माने बेबायदिसो होनहरदोंनो गैयैफ्राथ' गैयै माने जायना दं माने अनलाइनाव क्लास खालामनो हागोन बेफोरबायदि होनहरदोंनो आरो माने सारमोना माने बेखौ मा खोन्थाफैगौ बिसोर न'आव फैनानै मबाइल बायथारनांगौनो अनलाइन क्लास खालामनो बेफोरबायदि होननानै खोन्थाफैबाय माने न'आव मबाइल बिबाय बिदि बिनायखाय माने बिमा बिफायाबो बायना होबाय दा ओरै ज' माने बेफोरबायदि सोलिगासिनो आरोना ओमफ्राय 24 घन्टायाव माने बिसोरो हाफ पारसेन्टआनो माने बिसोरो गेमाव बिजि थायो आरोना माने गेमावथ' एसेबां बिजि थाजाया माने मबाइला एसेबां बिजि हाफ पारसेन्ट बिदि बिजि थाजाया नालाय माने ओरैनो दसे दलर जिरायबाबो माने ज' जिरायबाबो माने बिसोर गेमनिल' खोथा रायलायो माने ओरैबायदि लेभेल थांबाय आंना ओरैबायदि माबा माबि बिदि आंना बेबायदि मोजां माबाबाय बेफोरबायदि रायलायो आरोना बिसोरो माने गेलेबाय
गेलेखांनानैबा आरो ओरैनो दसे जिरायबाबो माने गेमनिल' खोथा रायलायबाय थाबाय माने बिदि सोलिगासिनो माने बिसिनि थासारिया। होमबा बिसिनि इयुन एग्जाम 10 नि एग्जाम लिरगोन 9 नि एग्जाम लिरगोन बेफोरनि एग्जाम रिजाल्टआ मारै फैगोन थ' फ्रेन्ड्स मारै फैगोन बिसिनि एग्जामा मोजां फैगोन ना गाज्रि फैगोन सानना नाय लोगोफोर। आरो बेफोरबायदि पाबजि फ्रि फायार बेफोर गेमखौ गेलेबाय थायोबाथ' गारनो आसा खमखा माने आदत जाबाथाय माने गेलेबाय थाखागोनखा गेलेदावबाथाय गारनो हाखाया माने गोसोआनो बेयावसो बोबाय थाखासिगोन मबाइलावसो गेलेदावबाथाय। होमबा बिसिनि एग्जाम लिरनाया माबोरै जागोन अनलाइन क्लास खालामनो होनना मबाइल बिबाय ओमफ्राय दा गेमावसो बिजिबा होमबा अनलाइन क्लास खालामनानै लेखा फोरोंनांगौआ होमबा एग्जामखौ माबोरै होगोन सानना नाय लोगोफोर। थ' फ्रेन्ड्स माने नोंथांमोना गासिबो बिदा बिनानाव बिफा बिमा बेफोर माने भिडिअखौ नायदोंबा माने थाल ला आरोना गासिबो थाल लालायनानै माने बुजायना होबानो जाबाय आरोना नुयोबा माने बिब' बिनानाव गासिबो बिफाफोर माने गासिबो नायदोंबा आरोना। थ' फ्रेन्ड्स माने दिनैनि भिडिअआ माने बे उन्दै फंबायमोन बिसिनि सायावनो बानायनाय जादोंमोन। थ' फ्रेन्ड्स दाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम। थ' फ्रेन्ड्स बाय।